Hey guys, welcome back to my channel. आंनि बे चेनेलाव बयखौ बरायफिनबावबाय। नोंथांमोना गोदानबा आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बे रोखोमजानि मोनसे निउस लाना फैदों। जोबोद दुखुनांथाव। आसामाव गासै 60 सुबुंफोरनि देहायाव कर'ना भाइरासनि लैखोन मोननाय जादों। आसामनि गवालपारा जिल्लायाव 3 सुबुंनियाव कर'ना भाइरासनि लैखोन मोनबावनाय जादों। बिथांमोना गासैबो दिल्लीनि निजामुद्दिनाव थानाय धोरोमारि जथुम्मायाव बाहागो लाहैदोंमोन। दासान्दि आसामाव गासै 16 सुबुङा बे भाइरासजों मोगा-मोगि जानांबाय होननानै बुंदों। आं मैया बुंदोंमोन हराव सा 20सो जानायनि सन्देह दं होननानै। दा 16 जादोंब्ला दा मोनाबिलियालागै सा 32 जानायनि चान्स दङ। आरशद आली, हजरत आली, मरिगाव, करीमगंज, बेनि उनाव आरो मरिगाव जिल्लानि करीमगंज, गलाघाट गासैबो गलाघाटनि गोजा, मुस्लिमानो गोजा। बिसोर निजामुद्दिनाव थांनाय मार्कासाव थांदोंमोन आरो बिसोरनि न'खरनि फेमिलिफोर गोजा। गासै सा 13 होनाय दङ बेहाय, आरो 3 मायाव जाबावदों, गवालपारा जिल्लायाव जाबावदों होननानै फोसावनाय जादों निउसाव। गासै सा 16 जाबाय। दा हरालागै गासै 32 एबा 64बो जाहैनो हानाय। बेनि चेन रिएक्सना गोबां बाराथार जायो। 21 साननि लकडाउनखौ बारायगोन ना बाराया, बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानो। 21 साननि लकडाउनखौ बारायनाय नंला होननानै मदिया मोनसे माबायाव बुंदों। इमान गोबाव लकडाउन होनो हाया होननानै। जुदि बांद्रायद्राय जायो, बेरामा बांद्राय जागोन, अब्लाना लकडाउना फिन जाफिननोबो हानाय। 1 मान्थबो जानो हानाय, 3 मासबो जानो हानाय। स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनोसै। थेंक्स फर वाचिं।